Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा लेटेस्ट आपडेट सफैदों टेट वेकेन्सि टेट रिजाल्ट एलपि इउपि जिटि पिजिटि आसाम आरो BtC आरो BtC फरेस्ट साख्रिनि इन्टारभिउनि अफिसियेल नटिफिकेसन खायसे नंगौ आरो नंखाय सानदोंमोन CSB आ नटिस होआखैमोन ना मानोना CSB आ खामानिखौ माखासे समावहाय स्ल' जायो नालाय बिनि सिगां एडभान्स आपडेटआ फैयो पेपार लेभेलाव आरो लोगोसे आंनियाव फैयो बेखायनो नोंथांमोना एसे दाख्लैबावै कनफिउज जादोंमोन दा गासैबो बे कनफिउजआ क्लियार जागोन बेखायनो जों थांगोन पर्टेलाव जोङो CSB आव फैयोब्ला नटिस फर फिजिकेल फिटनेस टेस्ट दा बेनो जाबाय ग्रेड 1 आरो फरेस्ट कार्डआव दा बेखौ डाउनलड खालामनोबा नैबे अपेनाव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ आरो डाउनलड खालामनानै लानो हागोन अके दा गोबां नंगौ सानदोंमोन नंखाय सानदोंमोन नालाय दा बयबो क्लियार जाखाबाय अब्लाबो आं नोंथांमोना डिटेल्सखौ खोन्थाफिनसै जाहाथे जायफ्रा गोदान स्टुडेन्टसफोर दङ बयबो मोजाङै मोनथिगौ मानोना खायसे गोदान दङ नालाय जाहाथे बेखौ नायखायो बेनो जाबाय अफिसियेल नटिस एक्चुअली 16 जुनावनो बियो प्रिन्ट जादोंमोन दा आपल'ड खालामनाया 18 जुनहालागै जाफैबाय दा बिनि सिगां आं होखादोंमोन भिडिअखौ पेपाराव होनायखौ टटेल केन्डिडेट्सआ जाहैबाय 18,000 एसे बारा दङ बे एड्रेसाव थांनांगोन टाइमा बेनो जुलाइनि 6 निफ्राय स्टार्ट जागोन अप टु 11 सिम जागोन ग्रेड 1 आ आरो गार्डआ 34,000 नि बारा दङ बेनिफ्राय 13 निफ्राय 24 जुलाइसिम जागोन आरो एडमिटआ मोनगोन जे 21 जुनाव एडमिट मोननो हागोन जायफ्रा एक्सेप्ट जादों खायसे खिन्थु एडमिटआ मोननाय नङा खायसे माने मिस्टेक खालामाथ' एप्लाइ खालामनायाव थांनाय बारावबो मोननाय जायाखै दा नायदो जेब्ला 21 जागोन अब्ला भिडिअ मोनगोन माब्रै एडमिट डाउनलड खालामनांगौ दा खोथाया जाहैबाय बिसोर जे गोबां ससियेल मिडियायावबो सावरायलायदों जे आं खोन्थानो माखासे सिस्टेमखौहाय जाहाथे बयबो क्लियार जायो जेब्ला थांनाय बाराव 414 वेकेन्सि फैदोंमोन बे समाव सरकारा प्रमद बर' बिथांनिमोन दानि जाहैबाय सरकारा हाग्रामा महिलारि बिथांनि दाना पस्टआ 157 दा खोथाया सिगाङो ग्रेड 1 बेबो फैदोंमोन आरो गार्डआ बेबो फैदोंमोन नाथाय फिजिकेल टेस्टआ खनसेनो जमा जादोंमोन खोथाया जाहैबाय फरेस्ट गार्डनाबो ग्रेड 1 आबो समान थाबायनाय समान फिजिकेल टेस्ट बेखायनो खनसेयावनो माने मोननैजों जमा लादोंमोन आरो बिदिबा जोंनि केन्डिडेटनि थाखाय मोजां सुबिदा जायो जाना जाबाय सासे केन्डिडेटआनो मोननै एलिजिबल जायो नालाय डिग्री पासफोरा बेखायनो मोननैयावबो खालामनायफोरा सानसेयावनो फिजिकेल टेस्टखौ होफानो मोनदोंमोन आरो लोगोसे खम खरसायावनो सिंगल खरसायावनो माने फिजिकेल टेस्टखौ होनो मोनदोंमोन आरो मोजां जादोंमोन आरो नाथाय एबारना मा नोंथांमोना मिथिबाय जे ग्रेड 1 निया एक्सट्रा बेनिफ्राय फरेस्ट गार्डआ एक्सट्रा अब्ला जुदि सासे केन्डिडेटआ मोननै एप्लाइ खालामबा बियो खननै थांनांगोन आरो खननै थाबायनांसिगोन गार्डआवबो थाबायनांगोन आरो ग्रेड 1 आवबो थाबायनांगोन आरो दा बे सिस्टेमा एसे लं सिस्टेम जाहैबाय आरो जोंनि केन्डिडेटनि थाखाय एसे खस्थ' जाबाय माने खस्थ' जाहैबाय आरो डाबल जाहैबाय नालाय आरो खरसायाबो डाबल जासिगोन उपाय गैला माथो खालामबावनो दा CSB आ बेबायदि खालामबाय जेब्ला थांनांसिगोन जुदि जमा खालामबालाय कम्बाइन खालामबा मोजां जायोमोन आरो सुबिदा जागौमोन दा बेखौ मानि थाखाय खालामखो आं बुजिला दा जियानो जा नोंथांमोना डेट वाइसआव थांदो रल नाम्बार वाइस होनाय दङ बेनिफ्राय सानसेयाव 3,000 नि बारा दङ आरो बेखौहाय कभार खालामगोन बिथांमोना दा रिलिया लं प्रसेस जाहैबाय ओमफ्राय रिजाल्टआ बियो दा बेनिफ्राय एग्जामाथ' नैबे आगस्टआवसो जानाय चान्सआ दङ आरो आगस्टआव जानानै नैबे सेप्तेम्बरनि गेजेरावहाय जयनिं जानो हागौ माने बिराद थाब जागोन बे स्पिड जादोंथ' स' बेखायनो थाबनो बियो जागोन बादिखौ नुहुरदों आरो दा बेखायनो मोजां होदो फिजिकेल टेस्टखौ दा फैबाय आसाम टेटनि सायाव बा BtC टेटनि सायाव जायफ्रा स्पेशल टेट एग्जाम होगोन स' नोंथांमोननि एग्जामा बेनो जाहैबाय 28 जुनाव जागोन दा बेखायनो बेखौ एडमिट नायनोबा थांनांगोन नोंथांमोना सेबायाव आरो सेबायाव थांनानै बर' मिडियामनि स्पेशल टेट एग्जामनि एडमिटखौ डाउनलड खालामनो हासिगोन दायो डाउनलडा सोलिगासिनो दङ अके स' बेखायनो थाबैनो खालामना ला आरो मोजां खबरा बेनो जे मैया एडुकेसन डिपार्टमेन्ट आसाम स्टेटआ रिभिउ खालामबाय अके रिभिउ खालामदों गासैबो टिचार्सफोरखौ लेंहरनानै आरो लोगोसे गुबुन अफिसार्सफोरखौ लेंहरनानै दिसपुरावहाय मैया गुवाहाटियाव रिभिउ खालामबाय जे बेसेबां पस्टआ दङ आरो गैया बेखौ मैया गोबाङैनो माने सावरायनाय जादों इडुकेसन मिनिस्टारा आं बेखौनो नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट खोन्थागोन बेखौ नायनोब्ला बे जेनाखि रिभिउ जानायखौ नायनोबा नोंथांमोना हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि पेजआव आरो लोगोसे एडुकेसन मिनिस्टार रनज पेगु बिथांनियाव आरो लोगोसे फाइनेन्स मिनिस्टार बेनो जाबाय जयन्त मल्ल बरुवा बिथांनि पेजआव नोंथांमोना थांनानै फेसबुक पेजआव नायनो हागोन जे मैया माबादि रिभिउ जादों अके माने गोबां सावरायबाय पस्टआ गोबां लांदां दङ खालि दङ माने एडुकेसन लाइनावहाय LP निफ्राय लानानै आप टु PGT सिम बेखायनो नोंथांमोना मा नैबे एग्जामखौ जाहाथे मोजां होयो बिनि रिजाल्टआ थाबनो ओंखारगोन आरो थाबनो नोंथांमोना साख्रि मोनगोन मानोना पस्टआ दंखायो जेब्ला बे जाबाय बर' मिडियाम थाखाय
दा खोथा जाहैबाय भेकेन्सिया माब्ला ओंखारगोन दा मोनसे डेट फिक्स लादों 31 मार्च 2027 सिम जाय फोरोंगिरिफ्रा रिटायार जागोन बिनि एगेन्स्टआव पस्टआ सेंसन जागोन बा ओंखारगोन आरो बै समसिम सोर रिटायार जागोन बे लिस्टआ दंखाजोबसै माने नुखाजोबो नालाय बेखौ नायनानैसो भेकेन्सिखौ डिक्लेयार खालामगोन दा बेखायनो आसामावहाय बुंदों जे 70,000नि खाथियाव माने साख्रि होगोन नैबे 5 इयार्सआव जेनेखि दानिफ्राय लानानै 5 इयार्स सरकार दं नालाय बेनि गेजेराव 70,000 माने साख्रि होगोन अके अब्ला एलपि आरो इउपि आरो जिटि आरो लोगोसे पिजिटि आरो पिजिटि माने बे लेभेलाव साख्रिया हाजार ओंखारगोन आरो दा सबसे मोजां खबरा बेनो जे टेट भेकेन्सिया थाबैनो ओंखारसिगोन दा बाथ्रा जाबाय मैया दिसफोरावसो रिभिउ जादों नालाय बेखायनो आसाम आरो लोगोसे BtC टेट एलपि इउपिनिया अर्डारा गैथ'वामोन दा मैयानि गेजेराव मा जायो आरो मेन खोथा बाजेटआ गैया नालाय बाजेटआ 6 जुलाइनिफ्रायसो जागायगोन बेखायनो बाजेट गैयिनि थाखाय साख्रिखौ होथ'नो हायाखै BtCआबो माने बेथनखौ सोर होयो बेनो जाबाय आसामासो होयो फाइनान्स डिपार्टमेन्टआसो होयो फाइनान्सआ क्लियार जाबासो साख्रि होनो हायो नालाय SIO एप्रुभ जाबा नाथाय SIO एप्रुभखा अलरेडि बाट माने बाजेटखौसो माने हमाखै खिन्थु मैया बाजेट प्रप'जेल खालामबाय अके मैया एडुकेसन सेक्टराव बाजेट प्रप'जेल खालामबाय आरो बेखौ खालामनाय लोगो लोगो जेनेखि साख्रि होनो गोनां होसिगोन आरो एडुकेसन लेभेलाव जेनाखि स्किम थायोना स्टुडेन्टसफोरनि स्किम राङारि अनसुंथाइ बेखौबो होसिगोन नैबे जुलाइ दानाव बाजेट हमनानै बाजेटखौ माने प्रप'जेल मैया होखाबाय एडुकेसन डिपार्टमेन्टआ अके दा बेखायनो नैबे जोंनि BtCनि जेनाखि टेटनि रिजाल्ट बेबो फैसिगोन दा बावैनो बे सप्तायाव फैनाय चान्सआ दं अके हमना ला 20निफ्राय 30नि गेजेरावहाय BtC टेटनि रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ जाना जाबाय दिसपुरनिफ्राय अर्डारा मोनाखैना बेनो जाहैबाय रिभिउसो जागासिनो दङ मैयासो रिभिउ खालामदों टेट लेभेलावहाय बा फोरोंगिरि लेभेलावहाय बेखायनो BtCखौ लाफानानै गासैबो माने प्रसेसआ हमना ला फाइनान्सआ दिसपुरावसो जायो अके आसामनिफ्राय जायो नालाय बेखायनो बिथांमोना अर्डारखौ होआखैमोन जानांगौ नाथाय दायो मैया सावरायनाय जाबाय जेब्ला अब्ला रिजाल्टआ 20निफ्राय नैबे 30नि गेजेरावहाय मोननो हागौ BtC टेटआ आरो एकदम फैगोन बादि कन्डिसन दा बेखौ नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव लासै मोनलांबाय थागोन दा बेखिनि बाथ्राया बुजिबाय जे मैयासो रिभिउ जादों बेखायनो रिजाल्टखौ मोनथ'वाखैमोन